सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि 32 बोसोरसालिया जथुम्मानि खामानि मावनाया 90% जाफुंबाय। बे हाबाफारिखौ 4 आरो 5 नभेम्बराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन 3 नं महनपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव। बे हाबाफारिखौ गासै गंबा गामिनि बानजायनायाव 1 नं महनपुर, 2 नं महनपुर, 3 नं महनपुर, सुमापारा आरो माजगाव कसारि बानजायाव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय थुनलाइयारि बादायलायनाय, बुलुर बादायलायनाय हाबाफारिबो लाफानाय जादों होननानै बानजाय आफादनि आफादगिरि दिपेन गयारी आरो सानजा सानजारि दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राजु बसुमतारिया फोरमायदों। सानजा सानजारि दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राजु बसुमतारी सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि 32 बोसोरसालिया जथुम्मानि हाबाफारियाव रायजो राजाफोरखौ बाहागो लानो खावलायदों। गिबियावनो गासैबो साबायखर बावहरबाय। दा बेवहाय जोंनि सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि दखरानि जायनाखि 32 बोसोरसालिया जथुम्मा, बेवहाय जोङो दिनै 3 नं महनपुर गामिनि गेलेग्रा फोथारावहाय सानैनि हाबाफारि लानानै खुंनो लादों 4 आरो 5 नभेम्बरावहाय। दा बेवहाय जोङो गिबि सानावहाय जोङो बुलुर बादायलायनाय आरो बेजों लोगोसेनो जोङो गुदि फरायसालिनि सावगारि एरनायजों लोगोसे खन्थाइ आवरायनाय, बेनि उनावहाय जोंना डेलिगेट जागोन। गिबि साना हाबाफारिया बेखिनियानो आरो अखानायैहाय जिथु 5 अक्ट'आवहाय गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा फिरफिला बेरायनाय थाबाय, बेनि उनाव जोंहा गोथैसो बावनाय, बेनि उनाव जोङो थोंजोङैनो जोंना गेवलां मेला जागोन। गेवलां मेलाव सोर सोर आलासि गेवलां मेलाव जोङो बेखुगिरि महरै जोंनि BKWSCनि चिफ मानगोनां मिनिस्टार बसुमतारी सारआ जोंनि गेवलां मेलखौ बेखेवना होफैगोन आरो गाहाय आलासि महरै जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादनि मेरुनि आफादगिरि मानगोनां मनरन्जन बसुमतारी सारआ फैगोन। बेजों लोगोसेनो जोंहा थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबैहाय जोङो जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय आफादगिरि बिथां रातिराम बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि हिरन स्वरगियारि आरो धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि आफादगिरि मानगोनां फुलेस्वरि दैमारि बिथांमोनखौ जों थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै लादों आरो हांख्रायजानाय आलासि आरो माननि आलासि हिसाबै जोंहा गोबां आलासिफोरखौनो जोङो सेन्ट्रेलनिफ्राय, जिल्लानिफ्राय, ओनसोलनिफ्राय लानानै जोङो गासिखौबो लेंहरजोबनाय जादों। नैबे जथुम्मायाव 3 मेलनि गेजेरजों बिबाननि सोलाय सोल' जागोन। औ बे थान्दै जोंना 2 बोसोरजों बिबान सोलायनाय जायो। दा देग्लाय जोंहा बिबान सोलायनायनि हाबाफारि दङ आरो बेवहाय जोङो डेलिगेटआवनो जोङो जिहेथु समाजारि जेंना बेनि सोमोन्दै जोंहा बुंथिनो थाखाय बुंथि लागोनो थाखाय जोङो डेलिगेटनि गेजेरजों जोंहा आनफेडेरेड लखिमपुर जिल्ला BLTनि मानगोनां चेयारमेन सानसुमा बसुमतारी बिथांखौ आलासि महरै हांख्रायनाय जादों आरो सोलोंथाइखौ लानानै सावरायनो थाखाय जोंहा मानगोनां फागुन मोसाहारि SP गोजौ फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि बिथांखौ जों आलासि महरै लिंहरनाय जादों। बिबान सोलायनाय जागोन जोंना जिथु 2 बोसोरारि 2 बोसोराव जोङो बिबान सोलायो, देग्लाय जोंना बिबान सोलायनाय जागोन। रायजो राजाखौ जोङो गिबियाव आङो साबायखर बावदों। जोंनि सानजा सानजारि नोगोरनि सिङाव दखरानि सिङाव जोंहा 40 खान गामि दङ। बे 40 खान गामिया जोंखौ गामिनिफ्राय एसे जिहेथु अनसुंथाइ हरदों, बेखौ जोङो गिबियावनो जोंनि 40 खान गामिनि गासैबो न'खरनिसो जोंनि दखरानि जानानै जोङो साबायखर बावग्रोबाय आरो खावलायगोन बे गेवलां मेलावहाय जोंहा गोबां बेसेन गोनां बिबुंथि लाखिगोन जोंहा आलासि बिथांमोना, बेनिखायनो फैनानै गासैखौबो बाहागो लाफैनो थाखाय दखरानि जानानै आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। गिबियावनो आङो रादाबगिरि नोंथांमोननिसिम आरो रायजो राजा नोंथांमोनसिम आं खुलुमग्रोनाय थाबाय। फैगौ 4-5 आरो 4-5 अक्ट' खालाराव खुंनो लानाय जा सानजा सानजारि नोगोर EUBPOनि खुंनो लानाय हाबाफारिया जोंहा फ्राय थाम-थिम जाबाय होननानै हमना लाजायो आरो जोङो रायजो राजानि हेफाजाबजों
फ्राय खुंनो हागोनखौ आसा खालामबाय। बेनिखायनो आं खावलायो जाहाथे बै सानखालि 4 आरो 5 अक्ट'खालि जोंहा रायजो राजा नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बे मेलखौ जाफुंहोयो आं बेखौनो खावलायनाय थाबाय। आं आसा खालामो फ्राय 3,000नि गेजेराव रायजो राजाफोरा बेहाय ज' जागोन। बे जथुम्माजों लोगोसे माबाफोर आयदाफोर लाफादों नामा? बेहाय लादो जोङो 4 अक्ट'खालि जोङो गुदि फरायसालिफोरनि सानजारै नोगोराव जेसेबां फरायसालि दोङो बै फरायसालिफोरनि गथ'फोरनि बादायलायनाय, खन्थाइ आवरायनाय, सावगारि एरनाय आरो लोगोसे जोलुर बादायलायनाय, बुलुर बे आयदाखौबो जों लानाय जादों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।